हाय लोगोफोर बयखौबो खुलुमबाय दिनैनि आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै जों दायो बिब' बिनानाव सानैजों दाउ आलु बिलाहि ओंख्रि संनानै जानो नागिरदों ओंखायनो लोगोफोर आंबो बे जोंनि ओंख्रि संनानै जानायखौनो नोंसोरनो देखायनो नागिरदों मोजां मोनोब्ला नायलांबानो जाबाय लोगोफोर बिदिनो दासान्दिफोरावबो थांनाय जायाखै नालाय न'आवनो भिडिअ लाबोगासिनो आं लोगोफोर बेखौनो नायलांबाय थादो ओमफ्राय उनाव हायोब्ला मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन लोगोफोर संनायखौ देखायथ'ला लोगोफोर मोनहांबाय गेजेर नांदों माने गोदौगासिनो न' सिङावसो नालाय खोमसिसो नुयो ओंखायनो होनानै जानो हानाय दाउ आथिं लकेल दाउ आलु बिलाहि ओंखाम मैगं मैद्रु दाउ बेदरजों आलु भाजा ओमफ्राय बिथिंबो आंनानो leg piece माबादो दा लाना जागोन दै नांगौबाथाय ओमफ्राय मोनसेलाय नै आंना साप्लाय थादों आं बिखा जायो बिदि दोनसै Lanjut logofer. Ma, mau? बेदरखौनो बिराद इसे जाखायो बेनि उनाव ओंखामखौबो जाथ'नि बियो थेवब्लाबो गावआनो लुबैनानै दिनै भिडिअ बानायनायाव फैफाबाय आंजों ओंखाम जानो नायनोसै बेसे बुरजा जानो हायो जेबो चेलेन्ज नङा नालाय ओरैनो जानायसो बेदर ओंख्रिया गोथाव जानायखाय बेखौ जालानो मैगंखौ जाबायदि हायो ओंख्रिखौ गोथाव जाना जायाखै आं संनायखौ खोन्था जादो ओरैनो जादों आंनिखौ बिदि भिडिअ लाबाथाय मैगंखौ थयो आंखौ नैजि नायलां बिदिसो बेदरखौलाय जाग्रोयैखौनो गोथाव बेदर ओंख्रि बुरजा जानानै थांबाथाय खारनो हाया होननानै बेदर जानो बुजायलायदोंसोमोन बियो बिदिनो हानाय नोंलाय खारनो फैजानो दा फै जागोन मैगङा माबा जायाखैथ' गोखा जायाखै नों आलु जाया आं जानो ससे
난게 그래. Bara kita tidur dalam muri bangun lalangang. Agak bara dikene nga. Apa ya? Kamu nggak kan? Kamu nggak? Anh biết cả cái giá bình thường xe biết kìa 맛이 그으면 được biết cả cái nữa à bây giờ tiare adi tali ni mentikan adi tali ni kan utang posla kalang pijak bisa bagi ya ponsel tangga pernah kami susah nih Pesan ba Kamu ni ekso biar mini lagi yang saya Hela bi dok labau Gus labau bra nale Engkam pelak enggak nale engkam bisa nale Las 또 토나간냐 또 토나 돼지지는 아 또 토나간냐 이래도 여가지 요가 봐 색깔이 맞아 많이 틀려 영상 안 좋아합니다 아저씨 왜 형이 그래 그래 보는 거 네 10분에 이자다니 이 하래 사이는 왜? Udah kali. Đây cái sang không bé. Ăn bây giờ không bé. Bye bye. 이킨 약래니야 다 토바토 푸자자가 신나래. 나만야 응감로 성나는 이 배약래네 그 자나네 푸자된 당신은 누구들. 마치 푸자나이냐고 जोङो भिडिअ बानायनो बानायबा नुगोन लोगोफोर बिदिनो नायलांबाय थादे आंनि भिडिअखौहाय ओमफ्राय उननि भिडिअ लोगो मोनसिगोन दोनथ'बाय लोगोफोर बाय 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 इखिथ' ओंखाम जाबाय नालाय आखिखिनो बाय बाय जाबाय दे